नोंथाङा देरहाहोनाय बिजाथिखौ माब्लाबा सानसे लोगो हमनो थांनायाव बिजों सैमा बायदि आखल दिन्थिजानायखौ गोसोखां। नोंथांनि समस्थिखौ बायदि बायदि खामानि मावगोन होननानै समायखिरा लाना फेलें खालामनाय बाथ्राफोरखौ गोसोखां। लोगोफोर, बे मेसेजखौ होनायनि सिगां आं नोंथांमोननिसिम मोनसे फिसा रिकुवेस्ट खावलायदों। नोंथांमोना दासिमबो आंनि बे खन्थाइ मुलुग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै ला। फैदो लोगोफोर, अब्ला जोङो आबुं रादाबखौ खोनासंलांदिनि। थांनाय 5.10 बोसोर समस्थिखौ सालायनाय समाव बेसे जौगादों गुबुन समस्थिया, नाथाय नोंथांनि समस्थिया बिसोरनि रुजुनायाव बेसे जौगादों साननानै नायदो। समाज फोसाबनाय आरो जौगानायनि खामानि मावनांगौआ जों बयनिबो आखायाव। बेखायनो बै थगायसुला, जासुला आरो नासयग्राफोरखौ फै जों बयबो जोबस्रांहोदिनि। गोबां उसुबिदा, जेंना जेंसिजों बुंफबनाय नोंथांनि समस्ति गोग्गो सोलोंथाइ, देहा फाहामसालि, फरायसालि, फरायसालिमा, लामा दालां, आबाद बिथिं, लोंनाय गोग्गो दै, खामानि गैयि जेंनानि जौगालु फालांगिनि सुबिदा, गैजारोङैनि जेंना, लाइमोनफोरनो होनो हायै गेलेनायनि सुबिदा, बिजाब बाख्रि, जौगालु मुगाजों बादायनो हानाय हारिमु बिथिं, नोंथांनि समस्तिनि सिङाव थानाय बायदि बायदि मावखुलिनि जाख्लग्राफोरखौ लोगोसे समाज बेरेखा खामानि मावग्रा सुबुंनि फिननाय होनो फै। जों गासैबो खौसे जाना नोंथांनि एबा जोंनि समस्तिखौ बोखांदिनि। दिनै नोंथाङा गोरोन्थि मावनाय फिथाइखौ फैगोन जोलैया दामोनथों। बिनिखायनो नोंथाङा सम थानायावनो गोग्गो साननाय हनाय लानानै सासे गोग्गो दैदेनगिरिखौ सायख'नो साखाफारा जादो। गोसोआव लाबोदो फारि। नों सोरमोन? नोंथ' जोंनो भट होआखै। मा आफादनि? बबे गामिनि? सिनाय मोनाखै। माला बबेयावमोन? आंथ' बिदि बुङाखै। आं गोबां मुखुब, उनाव रायज्लायगोन। माब्लाबा फै। मानो उसुबिदा फन हरबाय थायो? सम गैया आंनाव। गैया हरनो हाया। मानो डिस्टार्ब खालामफैबाय थायो? गाबोन फै, समफोर फै, फैगोन दानाव फै। मानो ज' फैदों? आंखालानो जोबा नामा? नेथाब मावखुलियाव जिरायनानै नाय। मानसि बायदि आखु बाहायना राव होजायै आरो फन खालामब्ला नंखाय बुंनाय आरो रिसिभ खालामजायै। दा सानना नायदो बयबो, बैफोर जाहोनफोरनिफ्राय खारग'नायनि गुबै लामाया बेनो। जों आगोलनि गासै बिजाथिफोरखौ दोनथ'ना फै जों मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव गोदान बिजाथिफोरखौ सायख'ना सासे समाजारि सुबुंखौ समाजनि खामानि मावनो दैथायहर। गोजोन्थों।